जौगानाय हारिनि एगेन्स्टै जोङो बेरेखायै बेयाव खुद्रिसारदों। बुंनो थाङोब्ला मा होनो बिसोरो अलरेडि जौगाखानाय हारि बेफोरबायदि हारिनो दा जों एसटि होयोब्ला बे जों दा थाखानाय हारिया थाखानाय एसटि हारिया जों एकदम माने गोमालांगोन। अलरेडि एक्जिस्टिं एसटिया जोङो गोमालांनो हमगोन आरो एक्चुअलि बुंनो थाङोब्ला बे एसटिया जोंनि आइडेन्टिटि बेखौ डिमान्ड खालामनानै मोना। बे आइडेन्टिटिखौ जोंनि आइडेन्टिटिखौ जुदि गुबुना सेना लायोबा अभियसलि जोंनि थैया गुदुं जाखांगोन, नंगौना नङा? औ बे बुस्थुआ डिमान्ड खालामनानै मोननाय नङा, जोनोमनिफ्राय फैफानाय। आगोलनिफ्रायलाय मानोथो जोंखौ सैयामोन, जोंखौ नासयोमोन, दा मानोथो हठात बे जोंनि एसे जौगानायखौ नुनानै मेगन सानानै दा बिसोरनोबो जोंनि माबाखौ माने जोंनि मोन्थायखौ नांगौ जालायबाय? बिदिथ' जानो हाया नङाना? आरो आं दा माने बुंनो सानो आरो हाग्रामा महिलारि सारखौ दा नोंथाङा जे एनअसि हरदों बेखौ नोंथाङा बोख्लायनानै लानांगौ आरो हायोब्ला बेखौनो आं खावलायगोन आरो नोंथांखौ। ओमफ्राय दिनैनि समाव नैबे मोनाबिलि समाव जोंनि जुथायनि गुबै थांखियानो जाहैबाय दिनैनि समा जोंखौ सोदोमस्रि माहारि खालामनो नागिरदों। जाय थामोनथाखौ लानानै जों दिनैसिम थांनानै दङ नैबे जों बे बुहुमनि गेजेराव जोंनि दिनैनि बे थामोनथाखौ जि अस्तित्व गैयै सोदोमस्रि गैयै माहारि खालामनो नागिरदों बेयाव जोंहा एसेबो गोजोननाय गैया। जाय सयथा कमिउनिटिसनो जों दिनैनि समाव जि आसाम गभर्नमेन्ट एबा जोंनि बि टि सि गभर्नमेन्टआ दिनै जि एसटि होनायाव जि एनअसि होबाय जोंहा बेयाव गोबां खुद्रिसारनाय दङ। जायखौ लानानै जों दिनै कटन मुलुगसोलोंसालियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरानो दिनै खुद्रिसारनानै नैबे समाव नैबे मोनाबिलि समाव जोङो थुबुर जादों आरो जों जोंनि खुद्रिसारनायखौ लानानै जोङो भइस होनो गोनां जादों। दिनैनि समाव जोङो साननानै नायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव जेबो मोनसे माबा गैला, मा होनो बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोननाय गैयै थासारि सोमजिदों। स्पेसियेलि जों इउथ नैबे समाव सम आरो थासारिखौ नायनानै राजखान्थिनि दोलोफोरा रावबो भइस होआखै, भइस होनो ओंखारबोआखै। दासिमबो बुंनो हायो जे जोंनि बे बर'नि गेजेराव एबा आसामनि गेजेराव जि बिधान सभा जे इलेक्सनजों जि थिसनजानानै मोननाय एमएलए एमपि जोंनि चिफ बायदिसिना थानाय जेसेबां जि दङ दैदेनगिरिफोरा दिनैनि समाव फंसे बाथ्रा बुङाखै। जायनि जाहोनाव जों दिनै स्टुडेन्टफ्रा गाव गावनि गोसोनि साननायजों थानो हायैनि थैया गुदुंखांनानै होस्रिखावनायजों जोंनि भइसखौ दिनै होनो गोनां जादों। नैबे समाव जोङो कटन मुलुगसोलोंसालियाव जों साफ्रोम फरायसायानो जौसे खौसे जानानै दिनै जोङो खौसे जानानै जोङो दिनै गाव गावनि जे मोन्थायनि थाखाय थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय जोङो दिनै गाव गावनि इयुन संसारनि थाखाय जों गासिबो लानानै दिनैनि समाव जोङो खौसेयै राव होनो गोनां जादों। आं स्पेसियेलि नैबे समाव बेखौनो खावलायो जोंनि बर'नि साफ्रोमबो इयुथ जाखांफुनाय लाइमोन फरायफुनाय दाब जायगानिफ्राय फरायफैनाय एबा फरायसालियाव फरायबाय थानाय स्कुल कलेजाव फरायनाय साफ्रोम फरायसाफोरानो गोसोआव साननांगोन जों दिनैनि समाव सोलोंथाइ लाया नङा लाबाय, रोंबाय, बुजिबाय, मिथिबाय। दिनैनि समाव जोङो रावखौबो गिनाङा, रावबो मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जोङो गिनानै थानाङा। बेयो जोंनि मोन्थायनि बे दिनैनि समाव जोंनि मोन्थायखौ राव होनायनि जोंनि सम। जाय समखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा माहारि जानाय सिमां नुदोंमोन बै सिमाङा दिनैनि समाव थेर बिथेर जालांनो हमदों। राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा जोंखौ दिनैनि समाव थासारि गैयै मोनसे माहारि खालामनो नागिरदों। बेखौ जों मालाबाबो गनायनो हाया। स्पेसियेलि आं इउथफोरखौ बेखौनो खावलायो जोंनि इउथफोरा न' सिङाव हाबनानै ससियेल मिडिया बाहायस्लायस्लाय ससियेल मिडियायाव कमेन्ट बायदिसिना लिरबाय थास्लायस्लाय दिनै बे समाव जौसे खौसे जानानै जोङो जोंनि हारिनि थामोनथानि ट्राइबेलनि खौसेथिनि मोन्थायनि थाखाय जों बयबो राव होयो आरो नैबे समाव गिनानै थानायनि सम गैया। स्पेसियेलि थेंक इउ। गासिबो नुगासिनो दं दिनै जि एसटिखौ लानानै जि डिमान्ड खालामगासिनो दं जि सिक्स कमिउनिटिसआ जि डिमान्ड खालामगासिनो दं बे बाथ्राया दिनै जोबोर सर्सा। जुबिनदानि केसखौबो बारग'बायसो, ओरैबायदि सिरियास जानानै फैदों। स' बेनिखायनो जों दिनै कटन इउनिभार्सिटि इउनिट एफ लोगोसे मिसिं स्टुडेन्ट इउनियन, टिवा स्टुडेन्ट इउनियन, कार्बि स्टुडेन्ट इउनियन, डिमासा स्टुडेन्ट इउनियन, राभा स्टुडेन्ट इउनियन जों गासैबो खौसे जानानै कटन इउनिभार्सिटिनि केम्पासाव जों दिनै मोनसे प्रटेस्ट लादों, पिस प्रटेस्ट। बे भाइलेन्स नङा, जायखिजाया जोंनि कटन इउनिभार्सिटिनि जि भइस जोंनि जा राव जों ट्राइबेलफोरनि जि राव बेखौ जों दिनै दैखांदों। नंगौ बाथ्राया दैखांनायनि गाहाय जाहोनानो जाबाय जोंहा दिनै बिखायाव नांदों। जों दिनै दुखु मोनदों जाय बिथांमोना दिनै इलेक्टेड मेम्बार जाय मानेखो शेड्युल ट्राइब्सनि जि कनस्टिटुवेन्सियाव जि बिथांमोना देरनानै थांदों ट्राइबेल गथायाव बिथांमोना दिनै मानो सुबसाब एमएलए दं, मिनिस्टार दं, इएम दं, इभेन जोंहा मोनसे अट'नमास मोनसे काउन्सिल दं
बिथांमोना मानो दिनै सुबसाब मानो दिनै मानो सिरिस ट्राइ जानानै दं आरो नुनो मोनदों बिथांमोनाबो दिनै वान साइडेडसो जाबावदों 6 कमिउनिटिसनि जा मा होनो बिथांमोनखौ जे हेल्प खालामनाय जों नुनो मोनदों स' बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु होनो गोनां बाथ्रा जोंनि भबिष्यतखौ लानानै बे गेलेनाय जादों बे सिदा बाथ्रा जोंनि भबिष्यतखौ लानानै बिथांमोना गेलेगासिनो दं दिनै जुदि बिथांमोना जुदि मा होनो एसटि स्टेटास मोननांगौब्ला जोंहा मा जागोन जोंथ' फाय अनलि 40 लाखल' दं अनलि 40 लाख बर' राभा मिसिं तिवा टटेल 14 कमिउनिटिस प्लास खालामना होयोबा अनलि जों बेसेबां जायो अनलि 40 lakhs सामथिं नाथाय बिथांमोनखौ जुदि 6 कमिउनिटिसखौ जुदि प्लास खालामनांगौबा बिथांमोना बेसेबां जायो मिथिगौ बिथांमोना 1 crore 50 lakhs सामथिं जायो नायदो होमबा जोंनिख्रुइ ट्रिपल गुन बारा बे एक्सेप्टेबल जायो नामा जोंनि भबिष्यतखौ लानानै गेलेनाय जादोंना जायाखै आरे भाई जों दासिमबो डेभेलपआनो जायाखै जेने तेने एसटि कटेयावसो जों मा होनो कटनानो जा बा एनि आदार्स इउनिभार्सिटि कलेज जेराबुलियानो मा होनो माबायानो जा बा निदानो जा बा एनि आदार्स इन्जिनियारिं कलेज बा मा होनो मेडिकेल कलेजफोराव जियानो जा बेफोराव मा होनो जों जेने तेनेसो दाबो मोनबावो दासिमबो जों हाबावा जुदि बिथांमोना जुदि जोंनि जे मोननो गोनां स्टेटास बेखौ जुदि बिथांमोना मोननांगौबा जोंहा मा जागोन जोंथ' गैया बोसोरै जों थैना थागोन जोदोबलांगोन आरो खायनैसो जाथिफोरा जेरै फिसा जाथि जेरै तिवा जाथि दिउरि बेफोर गोमालांगोन राभाफोरा गोमालांगोन बिस्रा बिथांमोना दिनै राव गैला गाननाय ड्रेस गैला बिथांमोना दिनै थैलांगोन बेनि रिस्कखौ सोर लागोन आरे भाई बिथांमोना दिनै मा होनो जाय बिथांमोना एमएलए मिनिस्टार जानानै दं बिथांमोना दिनै सासे मा दिनै सासे मा होनो एसटि बिथांमोनाबो एसटि नङा होमबा बिथांमोनाबो एसटि बिथांमोना दिनै एसटि जानानै एसटिनि थैखौ मानो लायाखै दिनै मानो बेलेग वान साइड खारगासिनो दं बेलेग माने आनादार 6 कमिउनिटिसनि जानानै मानो बुंनो थांगासिनो दं मानो निउट्रेल जायाखै आरो लोगोसे जोंखौ मानो सापर्ट खालामाखै बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनैनि बे बाथ्राया जोबोद दुखु गोनां बे नर्मेल नङा दिनै बाथ्राया फैयै गोजौ लेभेलावलागि थांफैबाय नर्मेल थांगासिनो दंमोन आरो नै जों ओरैबायदि थासारिबो नुनो मोनदों जे जाय बिथांमोना 6 कमिउनिटिस बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बबेखौबा प्रेक्टिस खालामगासिनो दं हेंदां लालाय जाहैबाय हेंदां लालायो मा होनो सेखा लालायनानै प्रेक्टिस खालामगासिनो दं आं सिदा बुंदों जोंबो अमा दानग्रा बिफानिसो फिसाला जोंबो मिथिगौ हाउ टु काट माबायदि दाननांगौ जोंबो मिथिगौ जों बेफोर बाथ्राखौ एक्सुवेलि बुंनो नाङामोन खिन्थु दिनै जोंबो बुंनो गोनां पइन्टआव फैबाय जाहोनानो जाहैबाय जोंनि बिखायाव दिनै दुखु मोनदों जों आरो लोगोसे थोंजों बुङो बे मिडियानि गेजेरजों आं थोंजों बुंनो सानदों मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार एनिहाव नोंथाङा एनअसिखौ बोख्लायनो नांगौ आं मानो बुंदों सोर राइट होनाय नोंथांनो एनअसि होनो थाखाय सोर राइट होनाय जोंनियाव मानो सोङाखै आंबो सिटिजेन बिटिसिनि आंबो सिटिजेन आइ अलसो सिटिजेन अफ बड'लेण्ड आंहाबो राइट्स दं आंहाबो भटनि अधिकार दं आं बक्स बाथ्राखौ बुंनो हायो बेनिखायनो नोंथांमोना ओरैनो जाब्बा जुब्बा लानानै शिफ्ट जादों मा जादों आं वान साइडेड नङा दै आं वान साइडेड नङा आं रावबो पलिटिकेल पार्टिनि जानानै बुङाखै नाथाय जों दिनै ट्राइबेल बर' जानानै जों दिनै बुंनो गोनां जादों जोंनि गोसोआव दुखु दं नोंथाङा एनिहाव एनअसिखौ बोखारनो नांगौ उइथड्र खालामनांगौ आरो लोगोसे जाय बिथां स्पेसियेलि आं बुंदों बिश्वजित दैमारि मिस्टार स्पिकार सार नोंथाङाबो एनिहाव जाय केबिनेटआव डिसिसन लाबाय जा रेजलिउसन लादों बेखौ एनिहाव उइथड्र खालामनांगौ उइथड्र नङाबा बे बाथ्राया स्टप जानाय नङा आरो मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों एसटि होयो दे होबाय जोंबो सिरि थाया भाई जोंनोबो सेपारेट स्टेट नांगौ वी वान्ट सेपारेट स्टेट आरे भाई दे बड'लेण्ड जाहैबाय अके मिसिंफोरा थाफायानो बड'लेण्ड बा सोरबा राभाफोरा थाफायानो नामा एसे बड'लेण्ड होननायखौ बोरैबा मोनो आरे भाई जोंहा सिगाङावनो उदयासल बिनाय रेकर्ड दंखायो मिस्टार मानाव गेदेर सरन नार्जारि मानाव गेदेर समर ब्रह्म चौधुरि बिथांमोननि समनिफ्रायनो जोंहा मोनसे डिमान्ड खालामनाय दंखायोमोन उदयासलखौ जों रिभिउ खालामगोन जों जुदि बिसोरनो माने ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जों अखमाव थाया जोंनो नांगौआनो सेपारेट स्टेट सिदा बाथ्रा जों सेपारेट स्टेट डिमान्ड खालामगोन सिदा अके थेंक इउ नैबे समाव जों कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो दिनै कटन मुलुगसोलोंसालिनि जे लांगोना बेयाव जोङो दिनै मोनसे जि दायो असमाव जानो थांनाय बा असमाव जाबाय थानाय जि मोनद' हारिया जि असम सरकार बा भारत सरकार बा जोंनि बिटिआर सरकारनि सेराव जि एसटि बिख'गासिनो दङ जि जोंनि थाखानाय एसटिफोरनि मोन्थाय बै मोन्थायफोरखौ सिख'नानै लानो थाखाय दायो बिथांमोना आसाम सरकार बा भारत सरकारनि जे एसटिनि जि मोन्थाय एसटिनि जि मजादार बैफोरखौ मोनफुंनो थाखाय बिसोर दायो खुद्रि सारगासिनो दङ बिसोर हानजा सुरगासिनो दङ बिसोर बिग्रायखांगासिनो दङ आरो बै बिग्रायखांनाय बा बै दुंहाव थासारिखौ नोजोर बोनानैनो जों थाखानाय मोन 14 जि एसटि हारि बै एसटि हारिफोरा जाहाथे इयुन समाव बा गाबोन समफोरनि समाव जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा बैसोर मोनद' हारिफोरा एसटि मोननानै होयोब्ला जोंनि जि थाखानाय एसटि हारि बैफोर खहा जाया जोंनि जि मोन 14 हारि बैफोर जोबस्रांलाङा बिनि थाखाय जों दिनै जोंनि कटन मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव जों दिनै
कटन मुलुगसोलोंसालिनि जे एबसु बा गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोर बैफोर आफादफोरा जों जथायै मोनसे हानजा सुनाय बा खुद्रि सारनायजों हाबाफारि लाखांबाय आरो बै हाबाफारि लानाया जोंनिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो नैबे समाव जों कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खौरां बिजोंनि गेजेरजों जों बेखौनो थोंजोङै बा गोरा रावै जों हमखि होनो सानो जे गोरा रावै जों दागथायै बुंनो सानो जे दायो जे जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा जोंनि हाग्रामा महिलारि जाय बिथाङा दायो जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दङ बिथाङा जे बै मोनद' हारिनि एसटि होनांगौ होननानै जे एनअसि हरदों आसाम गभर्नमेन्टनिसिम बै एनअसिखौ बिथाङा थाबैनो बोखांनानै लाखिनांगौ आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ मैयानि जे बिधान सभानि जे टेबोलाव जिरायनाय बे टेबोलाव जिरायनाय जे मोनथायनि जे फारिलाइ बै फारिलाइखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ आरो जुदि खालामाबा दिनै जों कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि जिखिनि कटन मुलुगसोलोंसालियाव थानाय बा गुवाहाटि ओनसोलाव थानाय जिखिनि ट्राइबेल फरायसाफोर बैफोर फरायसाफोरा ज' जानानै जि जों दिनै बिग्रायखांनाय हाबाफारि लादों बा सोमावसारनाय हाबाफारि लादों बै हाबाफारिफोरनिख्रुइ जों आरो गोख्रोंसिनै हाबाफारि लागोन जों लालांबाय थागोन बेखौनो आं खौरां बिजोंनि गेजेरजों थोंजोङै हुमखि होयो आरो बिनि गेजेरजोंनो जुदि थाबैनो जुदि आसाम गभर्नमेन्टआ बैफोर एनअसिखौ बोखांनानै लाखिनाबा बैफोर एनअसिखौ उइथड्र खालामाब्ला जों दिनैनि सोमावसारनायनिख्रुइ गोरायै सोमावसारगोन मानो होननानै बुङोब्ला बैफोर मोनद' हारिया जोंनि जे थाखानाय मोन 14 हारि बैफोर हारिनिख्रुइ बेसेबा गोजौआव जौगाखानाय जाय समाव जोंनि बर' राभा मिसिं कार्बि हारिफोरनि जि जारिमिना जुरि जादोंमोन जारिमिना लेखा बिलाइयाव लिरजादोंमोन बै समाव बिथांमोना मुलुगसोलोंसालि बबेबा डक्टरेट बा बबेबा इन्जिनियार कलेजफोराव बेसेबा गिदिर गिदिर डिग्री लागासिनो दंमोन बा लाखांबायमोन अब्ला जों बेयाव मा नुनो मोनो बिथांमोना दायो सारा आसाम नाङै सारा आसामखौनो सालायो होननानै बुङोब्लाबो बांद्राय गोरोन्थिखौ बुंनाय जानाय नङा मानोना जों आसामनि जारिमिनखौ बोदलानानै नायोबा जों नुनो मोनो जे बिथांमोनानो आहम जे राजबंसि बिथांमोनानो दायो आसामखौ सालायगासिनो दङ होननानै जों बुंनो हायो ओंखायनो जुदि बिथांमोना बै समनिफ्रायनो जुदि आसामखौ सालायबाय थादोंबा जोंनि बर'फोरा जोंनि ट्राइबेलफोरा दिनै आसामखौ सालायदों नामा सालायाखै जोंनि ट्राइबेलफोरा दिनै आसामखौ सालायाखै बिथांमोना सालायदों स' देट्स वाइ मा बिथांमोना जोंनिख्रुइ बेसेबा गोजौ जौगाखानाय बिथांमोना जोंनिख्रुइ बेसेबा रोंखा राखा जों बिथांमोनजों माब्लाबाबो जों जुजिनो हाया आरो बिथांमोनखौ जुदि आसाम गभर्नमेन्टआ जुदि गाबोन समफोर जुदि भारत सोरखारा बिथांमोननो जे एसटिनि मोनथायखौ होनानै होयो अब्ला जोंनि जि थाखानाय जे आसामनि गासै मोन 14 जे ट्राइबेल हारिसाफोर दङ बेफोर अट'मेटिकेलि बेफोर इमिडियेटलि जोबस्रांलांगोन बियो रोखा ओंखायनो जों दाथियै बुंनो नागिरो बै मोनद' हारिनो जे आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्ट बा भारत सोरखारा जि एसटि होनो थांगासिनो दङ जि थांखि लागासिनो दङ जों बेखौ गोरा रावै हुमखि होयो जों आरो बेखौ माब्लाबाबो जानो होआ जों कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जों गोरा रावै हुमखिदों बियो माब्लाबाबो जानो हाया आरो जाखाया मैया जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिजों जे बानजायजानाय गासै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव थानाय जिखिनि कलेज माफोर दङ बैफोरनिफ्राय गासै फरायसुलिफोरा थांनानै मैया बड'लेण्ड बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायहैदों बिथांमोना खुद्रि सारदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि मोनथायखौ बिथांमोना सिख'नो नागिरदों जोंनि जे थाखानाय मोनथाय बे मोनथायखौ जों खोमानानै लानो थांगासिनो दङ नैबे समाव जोंनि बिटिआर बा जोंनि आसाम सोरखाराव जोंहा बर'निफ्राय गोबां एमएलए बा गोबां मन्त्रि एमपि दङ बिथांमोना दिनै खुगा बेखेवाखै बिथांमोननि खुगायाव दिनै ताला लगायनानै दोनदों बिथांमोना ताला लगायजादों होननानै बुङोब्ला राजखान्थियारि स्वार्थ गावनि गावनि जि मोनथाय बा गावनि जि लाबालाब बिनि थाखायनो बिथांमोना गावनि जे हारिनि गावनि जे इयुन जोलैनि बाथ्राखौ सानाबालासिनो बिथांमोना दिनै सिरियै गावनि जि मासियाव जिरायगासिनो दङ बिदिजों जोंनि बर' हारिया माब्लाबाबो थांनानै थानाय नङा जोंनि ट्राइबेल हारिया माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा ओंखायनो नैबे खौरां बिजों बा नैबे भिडिअनि गेजेरजों जों कटन मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावै हुमखिदों जे मोनद' हारिनो एसटि होनो थांबाय थानाय जि आसाम सोरखारनि जि दाबि बा जि थांखि बेखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ आरो जों बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा